एमपी इलेक्शननि कैंडिडेट बासिबाय आरो बिनि थाखाय आङो जोंनि BPF नि आफादगिरि मानव गेदेर हाग्रामा महिलारि आरो BPF नि साफ्रोमबो सेनियर लिडारमोन जेनेबा आब' प्रमिला रानी ब्रह्म रिहन दैमारी जाहा MLA सरन बर' रबिराम नार्जारी आरो जोंनि MCLA EM गासिबखौबो बिथांमोनखौ आङो धन्यबाद होयो आरो जोंनि देरहानाया निश्चित बयबो रायजो राजाफ्रा दा माब्ला इलेक्शन जायो बेखौल' नेगासिनो दङ आरो बेखायनो जोंनि देरहानाया रायजो राजाफोरनि आखायाव रायजो राजाफ्रा दा बिनि थाखाय बयबो रेडि जानानै दं। सार बेसेबांसो भट लानानै देरहागोन होननानै आसा खालामो? बेसेबां भट लानानै देरहागोन बेखौ बुंनाया दा सम्भब नङा किन्तु बुरजा भटआव जों देरहागोन। सार पृथ्वीराज नारायण देमेशआ नोंथांनि चेलेन्ज आं बिनि सम्पर्के जेबो बुंनाय नङा नोंथांमोना बिनि रलखौ नुलांबाय थागोन। सार एमपि बिसायख'थिनि उनाव BPF जिर' जानो थांगासिनो दं होननानै UPPनि दैदेनगिरिफ्रा बुङो। बिथांमोनाथ' जोबोद बेबायदि खोथा बुंगासिनो दं किन्तु रायजो राजा बिथांमोननि जि खामानि मावनाय आगोलाव जि प्रतिश्रुति होबाय जेबो लाखियाखिसै ओनसोलाव जेबो उन्नयनमूलक खामानि मावाखिसै गोदान मोनसे स्कुल कलेज बानायाखिसै गोदान हस्पिटाल बानायाखिसै गोदान लामा बानायाखिसै गोदान इरिगेसन बानायाखिसै गोदान हाथाय बाजार बानायाखिसै माने BTC आव रायजो राजाफोरनो जि नांगौ बे बुस्थुफोरखौ बे 3.5 बोसोराव बिथांमोना जेबो मावाखिसै आरो बुंबाय थादों जे BPFआ 17 बोसोराव जेबो मावाखै दा बेखायनो बेफोरखौ बरनायनानै बेफोरखौ कम्पेयार खालामनानै रायजो राजाफ्रा नुबाय बे नङा जे BTC आव मेगन गुनु मानसि गैया थगायब्लानो जायो बिदि नङा UPPआ बेखौनो सानदोंमोन जे थगायजागोन आगोलाव थगायबोनो हानायखाय दाबो थगायबाय थानो हागोन बेखौ सानदोंमोन किन्तु रायजो राजाफ्रा दा थगायजाया बेखायनो बिथांमोना दा बे थगायनायखौ बुजिजोबनानै UPPनो भट होआ। सार क'क्राझार लोकसभा बिभागनिफ्राय कंग्रेसनिफ्राय गौतम मोसाहारि आरो UPPनिफ्राय एक्जिस्टिं MLA जयन्त बसुमतारीखौ होदों सोर सासे केन्डिडेटजों माने टक्करा जागोन होनना सानो? टक्कराथ' नोंथांमोनहा नाय UPPL BJP आरो GSP मोनथाम दलआ ज' नङा होमबा एलायन्स गभर्नमेन्ट दादों BTC आवबो सरकार आसामावबो सरकार आरो बिथांमोननि जि कमन केन्डिडेट UPPLनि केन्डिडेट बेनो जोंनि मा होनना बुङो नोंथांमोनहा मा होनदों बेजोंनो जोंहा माने सौदावनाया जागोन किन्तु जों दा नुदों बे मोनथाम पार्टिनि गेजेराव मोनसे पार्टिया इतिमध्ये नागारनानै थांबाय GSPआ खारन नबसरनिया गावनो केन्डिडेट होगोन होननानै डिक्लेयार खालामखाबाय मोनसे पार्टि गैला दा खालि BJP आरो UPPल'सै आरो जों बुंनो हाया बिथांमोननि बे खौसेथिया बेसे गोलाव थांगोन। सारा देरहाखांनायनि उनाव गिबि हिसाबै मा खामानिखौ मावगोन सार? गिबि हिसाबै मा मावगोन बे नङा जोंहा मोनथाम एजेन्डा दङ BTC आव सान्ति प्रतिष्ठा खालामनाय BTC आव रायजो जानाय मोनफ्रोमबो जाति गस्थि धर्मालम्बीखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै बयखौबो खौसे लाखिनाय आरो बयखौबो ज' खालामनानै ओनसोलाव जौगानाय लाबोनाय बयनोबो समान जौगानाय लाबोनाय बेनो जोंनि मोनथाम उद्देश्य बेखौनो मावगोन। सार UPPआ अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दं बेथ' नोंथांमोन बुंनाय बायदि खोथायाथ' नंगौ अन्थाइ खाम्फा गायगासिनो दङ हयथ' दिनैनिफ्राय गायनो हानाय नंला खोमा दायो जिहेतु डिक्लेयार खालामसिगोन नटिफिकेसन होसिगोन।